বাথাৰ সন্ধানত গৈছিলে কিন্তু তেওঁলোকে খালি হাতে উভতা যেন লাগিছে বঢ়িয়া বঢ়িয়া না Lama karena lama. Bila iseng lo. Iya আমি দিশৰ সময় দেখুৱাই আছো যি চিকাৰী ডাঙা গাঁৱত আহি উপস্থিত হৈছে সেই যে দেখুৱাই আছে যি বহুদিনীয়া বহু সময় অপেক্ষাৰ অন্তত যি এমবাটাৰ Saat pimpinan yang mabaji mendeng. Pada saat pimpinan mabaji mendeng. Saya boleh ke sama Lalapani? Bol, agak bol. Di box sound. Anu bener kan oke. Widi sana itu. Lele sana itu. Sound hiot. Let's bring it back. Bas udah jambal. No pimpinan mabaji mendeng ada. No pimpinan ini जों गोजोननाय बयबो बर' गौथुमफोरनि खावलायनायाव जोङो सोरखारजों मोजां मोनसे सावरायनो थाखाय जों आवगायबोदों बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जायागौमानि जों सावरायलांबाय थादों न'नि मानसिनि थाखाय माबाफोर मेसेज न'नि मानसिनि थाखाय मोजां मानो होनबा बिथांमोना दुखु दाहा सहायबोबाय आंनि हिन्जावजों लोगोसे आं जोबोद गथाय आं खोब खुसि आरो बायदि खस्थ' मोना हारिनि थाखाय नांबाय थागोन नामा मोनदों दिनै एमबाथा ओमफ्राय बिसिनि केडारफ्रा फैफिनबाय एनएलएफबिनि केडारफ्रा माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा जोंनि बर'नि गेजेराव गोबां गाज्रि बेफोरबायदि थासारिफोरा नुजाबाय थायोमोन दिनै जोंनि एमबाथा बिथाङा दिनै हाग्रायाव थानानै बिथाङा गिदिंबोफिनबाय बिथांनि थाखायनो दिनै बर' हारिया मोनसे जौगानाय मोनसे खौसेथिनि बोलोखौ जेन लाबोयो बिनिखायनो जोङो दिनै गासैबो ज' जानानै दिनै जोंनि रायजो राजाया जोंनि एमबाथाखौ जोङो बरायदों जोंनि सिकारिडाङा गामि जानानै आरो खाथि खाला जेसेबांखिनि जोंनि बर' रायजोफोर दं दिनैनि बे साबायखर बावनाय समखौ बिथांमोनखौ नुनानै जोबोर गोजोननाय आरो रंजानाय मोनदों जाहाथे जेन बिथांमोना बर' हारिनि थाखाय गासै सिन्ता भाबना खालामनानै गासै खामानियाव जेन आगबारिलांबाय थानो जेन हायो एमबाथा फैफिननायाव माबायदि गोजोननाय मोनदों जों जोबोर गोजोनबाय बे एमबाथा फैनायनि थाखाय आरो बर' हारिया जोंनिया जौगालांसिगोन बिनिखायनो जों खुसि जाबाय आरो मा दा नों सानो नामा
जे बर'नि जेंना दङ बेफोरो जागोन जोंथ' सानला जेनेबा जों बे बाथा फैनायखाय बर'आव जेंना दंबावो होननानै सानला आरो जोङो ঠিক আছে নিজৰ মানুহকে আকে কিবা কৰিবা নোৱাৰে চাঞ্চে নেদে मिथिया ओ टिगर मोजां नङा बुंदों टिगर मिथिनो हागोन बेयावनो दा बिस बिसाव ना Yes, sir. Love side video god. বাকিখিনি আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰি তেখেতসকলৰ পৰৱৰ্তী প্ৰচেছটো আগবাঢ়িব মই আপোনালোক সকলো সহযোগ কৰাৰ কাৰণে আজি ধন্যবাদ জনাইছোঁ ধন্যবাদ এতিয়া আমাৰ অসম চৰকাৰৰ আদৰণি জনাব ইয়াৰ পিছত আমি BTC পৰা জনাম এই ভাত আগুৱাই আহক আপুনি আগুৱাই আহক নহ'ব আপোনাৰ আছে ইয়াৰ সবাই সবাই চিলি বনা লাগে ভাই মিনাজল চিলি থাকে ক্যামেৰাটোলৈ কিয় আগুৱাই দিয়ে Boko আৰু এজন আছে Beyond Islam
Di